गेटाव जोंना मेंख'आ ग्रिस लागायदों ग्रिस ना औ मा होनोमोनलाय बेखौ मबिलसो फरा मबिल माने खामनाय मबिल गारिनि गोजाम मबिल ने दै मोनोना मोना नायनोसै जा गोरा जाबायमोन आरोना गेटखौ बोनोनो हायामोन जा गोराखा आरो एफा 200 केजि गाहाम गेटखौ बिदि बोदलाबायनो हायो 200 केजि नंगौ आसानो 100 केजि ओमफ्राय नोंस्रावहाय जिरायखि गान्दिखि सोरावहाय गथ' जाथिफ्रा खेव नेयाबा नाङाखैनो हनै नांगोनब्रा दा बे सिङाव थाङा ना नैबे गोजौजोंसो खारोना जाम साखाया बे सिङावनि माबा नैबे गोजौ नांगौ होमबाबो ना दे नारदो एसे बै साखायाबो फुनहर मिन्थिया आं नारनाय नायनि लुवाखै दालाय नोङो माथो खालामदों दे जाबाय जागासिनो दंना बांद्रायबा लुबालाय फाव फाव गलांजोब्बाय बे जायगायावनो जाम्बा आदुआ बिदि खालाम दे बेखौ नारलांग्रोदो दे नारदो लेलेबाय ट्रेन खारनाय बायदि लाबो लुवा आं बानायगोन लुबाथाय साव थांबाय बियो सावरि थांबाय थागोन एसेजों था गेजेराव बोरै साखायालाय निले साखायाव नांखाबाय हनै साखायाव नांखाबाय बेलेग गोसोम गोसोम नांजोब्बाय नुवाखै नोङो लासै नङाबा बायदि जानांगौ है लखबला जोब्बायसो आदुआ मानसि साखायाव नांबाय ओरैबो होनांगौ ओरैसो नारलाङोना बाबा हाथ इसे हाथ मामिनो हाथ इसे हाथ आयौ होनोआनो आंनो बुद्धि बाराय लुबाव नुबाय नोङो बिदैखौनो लुगैदों बियो मोसौआ नुबाय दाग्ला दिग्लानो हास जेबो रोङा बे हिनजाव गैयाबा जेबो सालागानो जाया जासिगौदां बे मानसिया गोलाव गुवार फलं ना नैबे खिबुजोंहाय जाबाय जाबाय दा दाना गावना गोदाव सोराव फलंलाबायो नुहां नुवाहां